दिनैनि बे गोथार हाबाफारियाव सानजा सानजारि आरो लोगोसे बैसागु बराय आफादनि जानानै गासैनिबो मोजां हामलायनायखौ बावहरबोबाय। दा जों बे हाबाफारिखौ दिनै जोंहा मोनसे हाबाफारि दंखायो आरो बे फैबाय थानाय बोथोरफ्राव बे बैसागु बोथोरखौ बरायनायजों लोगोसे जोंनि बैसागु बराय आफादा 17थि बोसोराव हाबसिगोन। बे 17थि बोसोर हाबनायनि हाबाफारियाव दिनै बिबारि गामिनि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथार बे फोथाराव दिनै बानजाय आफाद मोनसे दानानै होदों। बे बानजाय आफादनिनो आफादगिरि लालमहन बर' बिथांनि आखायै दिनै फैगौ 14 आरो 15 अक्ट'खालि मार्च दाननि बेखौ खुंनो थाखाय थाम-थिम खालामदों आरो बे थाम-थिम हाबाफारिखौनो जोङो लानानै दिनै बै जिरायसालिनि सेथि खुन्थियाखौ बिथांनि आखाइयै गायसननाय जाबाय। दा हाबाफारिया जादों जोंनि सत मासनि जोबथा अक्ट'खालि मोसौ थुखैनाय बे हाबाफारिया फैयो। मोसौ बैसागु होननानै बुङो। बे मोसौ बैसागु हाबाफारिखौ बेवहायनो थुखैनाय जागोन आरो बे फोथारावनो दै खाथियाव लांनायजानो बे मोसौनि थुखैनायनि हाबाफारिखौ नेमखान्थिनि गेजेरजों थुखैनाय जागोन। आरो लोगोसे 1 अक्ट'खालि जोंनि दोरोङारि आरो लोगोसे बर' समाजनि खान्थि बादियै बाथौ थानसालियाव बयनिबो आलो गोजोनखौ हास्थायनानै बोथोर गोदानखौ बरायनानै बेवहाय आर'ज जागोन आरो लोगोसे बे आर'जआवनो जोंनि गासै सुबुं माहारिनि गोजोनखौ हामग्लायनाय जागोन आरो लोगोसे जोंहा बैसागु बोथोरा जोबोद रंजा बाजायै जालांगोन बेखौ मिजिंथिनानैबो बे हाबाफारियावनो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आफा इसोर अबंलावरिनि सेराव गासैबो बिबार दायसे बावगोन जाहाथे जोंनि बैसागुआ आरो फैगौ बोथोरफ्रा थांनाय बोथोरखौ हगारनानै बैसागु बोथोरा जोंनो आलो गोजोन लाबोयो। बे हाबाफारिजों जों बेवहाय आर'ज मोनथिना खालामगोन बयनिबो सुबुंनि मोजांनि थाखाय। गोजोन्थों। बराय फोरबोखौ खुंफुंनो थाखाय दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिनि सोमोन्दै सानजा सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव दिनै बिबारि गामिनि सानजा सानजारि नोगोर सिमेन्टसापुरिनि बेन्दोङाव थानाय बिबारि गामिनि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 17थि बोसोर बैसागु बराय फोरबोखौ बेवहायनो खुंनो लानाय जादों। बेनिखायनो दिनै बे बराय फोरबोनि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननाय जाबाय। गंथाम गामि लोगो नांनानै सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय देगाबाम बालाबारि तेजपुरिया आरो बिबारि गामि बे गंथाम गामिजों बानजाय आफाद दानानै बे बराय फोरबो हाबाफारिखौ खुंनो थाम-थिम खालामनाय जादों। गायसनगिरि महरै सोरखौ गायसननाय जादों? दिनै आंनो गायसननाय जाबाय दिनै गाहाय खुन्थियाखौ। फैबाय थानाय रंजालि बैसागु बराय फोरबोखौ माबायदि खुंफुंनो थाखाय साखाफारा जानांगौ? बेथ' जोंनि हारिमुनि गुदि मावनांगौ हाबा होननानै जों सानो। मानो होनोब्ला जारिमिनखौ जों नोजोर बोहरोब्ला बे हारिमु गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बायदिसिना जोंनि हारिमुनि सिनायथि जिथुनिखि बेफोरो माने बर'नि जोनोमजोंनो फैफाखानाय। दा बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै खोब गाजा गोमजायै खुंफुंनांगौ बयबो जोङो खौसेयै ज' जालायनानै।